Good morning guys. Today is Friday. Oमफ्राय एसे खामानि खालामखांबाय दिनै कारपेटखौ एसे फुबाय जि सुबाय ओमफ्राय नै गाइखेर फुदुंगासिनो दिनैनि उनावथ' बन्द आहा दिनै सानसेल'सै मोजां ना दिलै साहा फुदुंगोर दिनै बिराद खुसि जाखाबाय सिं सिंनो नानिया जोंना दाबो सिखारा इनो तो बाबा देखो यार वैसे ऐसे लेट उन्दुदों ओंखायनो पूरी हैं इडली नहीं गुड मॉर्निंग बोलो हैं नहीं दिनै एसे पूरी इडली जानो लुबैदों बिहरनि अर्डार जाबाय जोंना पूरी आरो इडलिया फैसिगोन बेसेबां गोबाव लागोन ओइ नानी जोंनो सिखारबाय फैदा आयो डायरेक्ट बाथरूम असला इन्हों अपने आप ब्रश करेगी अकेले पानी लेके आएगा पापा गुड मॉर्निंग पापा यानी सीन को गो रिपीट खालामफिननो नागिरदों नानिया नायनोसै बेबायदि ग्लास कारेनो आयो हैप्पीडेंस जैसा वाइट है तेरा दांत गुड मॉर्निंग बोलो Good morning. Good to go. Zalla mulla. सायाथ' जागासिनो जोंना पुरि इडलि दाबो फैथ'वाखै 10 मिनिटसो दंबावो ओमफ्राय नानिया बेरेफुंजानि बिबैजों रायलायगासिनो Ready go. नोंलाय रायजोफोर जोंना ब्रेकफास्टआ फैबाय ब्रेकफास्ट जागोन दिनै दे नोंथांमोनहा घरिखौ नुबायना घरिया माबायदि खारबाय थायो दा जोंनि लाइफआबो बेबायदिनो जानांगौ खारबाय थानांगौ विथ दैट सेड गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै जोंना ब्रेकफास्टआ सफैबाय दिनै एसे स्पेशल जानो लुगैदोंमोन नानिनोबो इडली बिहरबाय वडा आहा पुरि नानिना क्लास दं दसेनि उनाव जागोनलै दे ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नायलांदो दे मेहर डू यू वान्ट टू से एनीथिंग No. जेबो बुंथ'वानो दिनै बाथारदों माला जोबनो सोंगासिनो खतम हो गया 5 minutes ओके खुसी जाथारलायबाय वाइन्ड अप होननायमोन Baba. Bye. से बाय Bye. दिनैबो नानिना लोगो गैया हारसिं गेलेगासिनो मेहर कम मेरे साथ बैडमिंटन खेलेंगे क्या खेलना बैडमिंटन बैडमिंटन खेलना इधर इधर लेके आए थे दिनैनि दिना मोजांलै मिटिंसफ्रा गासिबो नेक्स्ट वीकनि थाखाय पुश जाजोब्बाय नानिनो एसे आपेल जाहोगोन दिनै हैं आपका पिजन आया नहीं आया चलो एप्पल खाएंगे बैठो सिट पोमेग्रेनेट खाना कि एप्पल खाना एप्पल एक ही एप्पल चाहिए ओके हाई फाइव सुपर दिनै थिनथानिफ्राय मिटिंमोन साला मोनसेल'सै बेबो 5:30 आधा घन्टानि थाखायल' गासिबो मुभ जाजोब्बाय नेक्स्ट वीकनि थाखाय एखनबा गोजौनि मानसियाबो नाहरोना ओंखाम संगोन दिनै एसे हाँ माँ पापा को खाना बनाना है माँ हेल्प करोगे दिनै जोंना मेनुआ सिम्पलथार फ्राइड राइसआव आलु होगोन मटर होगोन ओमफ्राय पियाज एसे ओमफ्राय साथ थाखागोनानो ओमफ्राय साइडआव थाइबेंजों आवग्रिनाय सिम्पलथार बे जाहैबाय मटर दासो सुनाय थाव गुदुङाव होबाथ' बेरदेरगोनलै ओंखायनो बेखौ लाखाबाय मोनबाय थागोन बे गावनो दिनै एसे दिना लाइटखाय मोजां मोनथारबायलै बांद्राय प्रेसार गैया दिनै रुटि पर'था संनो सोलोङिया गाज्रि जाबायलै एटलिस्ट बेखौ सोलोङोमोनबा अपसना बांगौमोन बबेनि बेरे फैलाबायलायखोब्रा बर' जाहैबाय नालाय ओंखाम जाग्रा ओंखायनो मालाबाबो
सोलोंनायनि अवसरा फैयाखै बिलोगो सानैजों मा खालामगासिनो देखायनि आं नोंथांमोनानो हेय ओके एरै डिस्टार्ब खालामनाङानो सानैजों मुभि नायगासिनो नै माबायदि जागोनथाय आलु मटर सिफ्लेनानै ओंखामाव होनाय बायदिसो मोनबाय आं गोथावानो जागोनलै दे अरजाया हेलो महारानी आपका खाना थैंक यू दिनै मालाय लोगो गोनांखाय टिभि नायनानै जानोनो जाथोंसै आं हारसिं जानोसै पुरि इडली जानायखाय बांद्राय उखैयासै ओंखायनो सिम्पोल खाना दिनै एकदम फ्राइड राइस जेबो गैया सास दं थाइबें दं देलै रायजोफोर जागोन दिनै गाज्रि दा मोनसै नानिया मालाय टिभि नायनानै जागासिनो हारसिं जाथोंसै सरि सोरबा रायखांबाय होनदोंलै जानायफ्राव थोद आलासिफ्राबो जागासिनो नुफोदोंना नुराखैबालाय नायगोन खेबलायलायनायल' कौन सा गाना बोला था बताओ मालूम नहीं ओ गाते हैं ना कैसे सुनाओ सुनाओ नहीं क्यों कैसा और अन्ना के और एल्सा कैसे बोला थी ओलाफ कैसे बोला था कैसे बुलाता है ओलाफ किसके पीछे आया था किसके पीछे अन्ना के पीछे ऐसा क्या मैंने आज क्लास किया मैंने डॉली के साथ किया मैंने होमवर्क किया और मैंने खाना खाया और मैंने स्नान नहीं किया मैंने नींद नहीं किया मैं बस ऐसा ही पापा ने भी नहीं करना किया था बाय बाय गुड बाय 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 गुड बाय कोंदे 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 आपको भागना है नानीखौ फुथुनाय सिगां एसे फ्रेश खालामग्रोदिनि बेखौ देलै खुनुरुखुम हागबायलै दिनै हाबाब बेखौ फुथुगौ माने मेंनाया होख्लायखायो दे नानी उन्दुनोसै एबार हा गुड नाइट बोल दो सबको गुड नाइट एभ्रिवान 5:30 जाबायलै नानिया उन्दुगासिनो दिननि लास्ट मिटिं दिनै बेनि उनावथ' बन्द'आनो बन्द' न'आइथिं नोंथांमोना निउस पेपाराव नुबाय जानो हागौ इन्डियान एजुकेशन सिस्टेमा एसे चेन्ज जाबाय स्ट्राक्चारा चेन्ज जाबाय दा बेनि उपराव द बिगेस्ट बेनिफिटआ +2 नि स्टुडेन्ट्सफोरखौ नायोबा आगोलाव जोङो आर्ट्स कमार्स साइन्स बिसोर मोनथाम स्ट्रिम्स दङमोन जोंनाव दा जोङो जुदि साइन्स फरायोबा आर्ट्सनि साबजेक्ट लानो हायामोन आर्ट्स फरायोबा कमार्सनि साबजेक्ट लानो हायामोन कमार्स फरायोबा आर्ट्स नङाबा साइन्सनि साबजेक्टखौ जों चुज खालामनो हायामोन दा गोदान एजुकेशन सिस्टेमाव स्टुडेन्ट्सफोरना फ्लेक्सिबिलिटी थागोन कि बिसोर साइन्स फरायनानै जुदि नोंथाङा पलिटिकल साइन्स लानो लुगैदोंबा एज अ साबजेक्ट नोंनि केरियाराव बेखौ नोंथाङा चुज खालामनो हागोन नों कमार्सनि साबजेक्टबो लानो हागोन दा बे फ्लेक्सिबिलिटीया बिराद मोजां चेन्ज जादों जोंनि एजुकेशन सिस्टेमाव सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय जोंनि एजुकेशनेल स्ट्राक्चारा बोरैमोन ओमफ्राय दा माबायदि चेन्जेस जाखो दानि गोदान पलिसिनि हिसाबाव इट विल बी स्टेज वाइज एजुकेशन जेरै 5+3+3+4 बुंनो थाङोबा 3 बोसोर सासे गथ'आ प्रि स्कुलाव हाबगोन ओमफ्राय पुरा 12 बोसोरा बियो स्कुलाव स्पेन्ड खालामगोन दा बे जाहैबाय चेन्जेसआ ओमफ्राय बे 4 स्टेजेसआव नोंथाङा मा फरायगोन बेखौ नोंथाङा स्क्रिनाव नायनो हागोन आई थिंक विच इज वन अफ द बिगेस्ट चेन्ज इन्डियान एजुकेशन सिस्टेमाव लाबोदों एन्ड विच इज रियलि गुड दा नोंथाङा खालि बुकवार्म जानाय नंला नोङो मखस्थ'ल' लानाय नंला एटलिस्ट गभर्नमेन्टआ दा नोंखौ नोंनि एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिज प्लस नोंनि हबिस जेरै आगोल कार्पेन्ट्रि वेल्डिं बेफोरबायदि खामानिखौ ल' ग्रेड सानोमोन इन्डियान गभर्नमेन्टआ दा बेफोरखौबो स्कुल्सआव एज एन इन्टार्नशिप प्रजेक्ट बायदि लाबोगोन आई थिंक बेबायदि प्रजेक्ट्सखौ स्टुडेन्ट्सफ्रा मोनगोन 6 बोसोरनिफ्राय 8 बोसोरनि जाय गेजेर स्टुडेन्ट्स बे स्टेजाव नोंथांमोनहा बेफोरबायदिखौबो मोनगोन एज एन इन्टार्नशिप खालामनो मोनगोन साननानै नाय बेकलेस जेबो लेखा थेखा लांनाङा नोङो मोनसे फेक्ट्रियाव थांगोन नङाबा बबेबा कम्पानियाव थांगोन ओमफ्राय बेफोर खामानिखौ सोलोंगोन होमबा साननानै नाय माबायदि मोजां
policy लाना फैदों दा. Of course there are flip side of it also, but I think this is for a good change. नानिया सिखारबाय दंलै आवाज खोनादों र'. मामा उठ गए? Where is Ino? उठ गया मेरा इनो है? चुसू नहीं क्या? वेरी गुड माँ. अभी क्या करेंगे? खेलेंगे? पॉपकॉर्न खाएंगे. क्या खाएंगे? पॉपकॉर्न. पॉपकॉर्न खाना आपको? ओयो पॉपकॉर्न खाएंगे. ठीक है पापा पॉपकॉर्न खाएंगे आज. ठीक है. तो गुड मॉर्निंग एवरीवन बोलो सबको. नानी ने पॉपकॉर्न प्राय हंसा बनेगा इसमें लाल सा. हाँ ये है. ठीक है चलो उठो. ठीक से. कप है उधर देखो पापा डालेगा. ओके ये देखो. जो बंद करो जल्दी. ये आपका पॉपकॉर्न रेडी हो जाएगा. अब आप लोगों की पहले बिना गिले तक चले यहाँ सांची जैसे किंतु से चिवस हाया गुस्सा ट्राई जावे राहत पेपर को प्लंग में देनी. My hair, how is your popcorn? गिले के जंगा उसे जाकर सीधे popcorn माँ गैस खाने को तो प्राय कुन्बा तो नहीं ऐसे बिरयानी टाइप बने ना कितने आराम से ताऊं भाई इसे दोरने से बिरयानी स्टाइल नहीं एकदम इनकम लगाई ना नहीं माना नहीं तो फ्रेंची देने ना नहीं नहीं How is the food Meher? बोलो इधर देख के बोलो. चले राइज पर हम बालाई देने लोग आए से नसे नोंथांमोनहा जुदि भिडिअ खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चैनल को सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयर खालामनो दाबाव. Until the next one. ठीक है. बाय बाय. Bye bye. Good night.